बर' हारिनि लोगोफोर आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे बाथ्रानि सायाव बुंनो नागिरदों। दिनै जाहैबाय मा जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान एनिभार्सारि आरो दिनै मिथिनो मोनदों एबा दा फालिबाय खोमा दा फालिगासिनो दं खोमा क'क्राझारावहाय आइटि पार्कआव सान्दासिगुरिनि जेनाखि आइटि पार्क दङ मोनसे बे साखाथियावहाय जोंनि बिटिसि सरकारा बेखौ गाजा गोमजायै फालिगोन। गोबांथार सुबुंफोर बाहाय ज' जानानै मेथाइ रोजाबगोन आरो दा बे मोनसे बाथ्रा आरो बयनिख्रुइबो दिनैनि भिडिअनि मेन टपिकआ बेनो दे नोंथांमोनहा नुबोबाय थादोंमोन जे जोंनि गेजेराव मोनसे कन्ट्रभार्सि सोलिबाय थानाय सोरबाया सोरखौबा सोंखारिनाय सोरबाया सोरखौबा रायनाय दा बेनि गेजेरावहाय रिहर दैमारि जाय डिपुटि चिफ बिटिसिनि बिथां साराबो स्पष्ट भाबै मिडियायाव बुंनानै होबाय जे बिथाङा बुंदों थाखानाय एक्जिस्टिं जायफोरनाखि जनजातिफोर दङ बिसोरखौ जेबो खुनु खहा खालामनाय बेबायदि एबा खथि जानाय बायदिखौ नायनानै एसटि होनो मोननाय नङा एबा होनाय नङा बे मोनसे बाथ्रा आरो बिथांमोना बाहाय सापर्ट गैया थारमाने जुदि थाखानाय जायफोरनाखि एसटिफोर दङ बिसोरखौ जुदि खहा खालामाबालायनो जुदि आलदा मोनसे अल्टारनेटिभ लामाजों जुदि बिथांमोना होनो हायोबा बेवहाय आपत्ति गैया बेखौ स्पष्ट बुंबाय आरो दाखालिसो जोंना रबिराम साराबो बे बाथ्राखौनो स्पष्ट बुंखादोंमोन जे रबिराम साराबो बुंदों नाथाय बिथांमोना गोबां मानसिफ्रा बुंदों बिथांमोना पलिटिकेल सार्थनि खाथिरावसो बुंदों होनदों आरोखि जे पलिटिकेल लाबालोबनि खाथिरावहाय बिथांमोना बे बाथ्राखौ रबिराम साराबो बुंदों आरो रिहर दैमारि साराबो बुंदों होननानै गोबां मानसिफ्रा फेसबुकआवबो लिरसोदों आरो कमेन्टआवबो हरदों दा बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेराव जोङो जेब्लासिम जों बेफोरबायदि माबा मोनसे पलिटिकेल लाबालाबनि सार्थआव जुदि जों खामानि मावलायबाय थायो अब्ला जातिनि थाखाय सोर खामानि मावगोन अनलि सिंगल इउसआथ' हाया हारसिं नङा होमबा सरकाराव थानाय जायफोर सरकारखौ दैदेनो बिथांमोनासो बांसिन आखाइ थायो बिथांमोनासो मा खालामनांगौ मा खालामनो हाया सोरनो एनअसि हरनांगौ सोरनो एनअसि हरनाङा माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा बेबायदि बुस्थुखौ माबाया आरो जुदि आं बुंनोसो नागिरदों आङो आपिल खालामनो नागिरदों जोंनि बिटिसि गभखौ जुदि नोंथांमोना जुदि गोहो दङब्ला साहस दङब्ला अननानै सारमोनखौ देखायनो थिनदों मानोना आङो सिगाङाव बुंबाय थादों थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल गभर्नमेन्टआबो उच्चेदनि खामानिखौ मावाखै थांनाय 17 बोसोराव बिपिएफआबो उच्चेदनि खामानिखौ मावाखै आरो 5 बोसोराव फिन आरो नै दा बिपिएफआ सरकाराव फैफिनबाय दा बिथांमोना उच्चेद खालामगोन ना खालामा मा ओनसोलखौ उच्चेद खालामनो उच्चेद खालामनांगौनि खारना जाहैबाय मा आं बेखौ बुङाखै जे बै जंगल ओनसोलाव हाग्रा ओनसोलाव हाबनाय जोंनि थागिबि सुबुंफोर हाबनायखौ आं उच्चेद खालामनो थिनाखै जायफोर जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बै ओनसोलफ्राव दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै हाबनानै थाफैबाय जायफोर खखाबाव गांसो गोनां जायफोर सारामाय गैयै होननानै जों जायखौ बुङो दा बिसोरखौ जोङो जुदि जोंनि ओनसोलनिफ्राय जुदि बिथांमोनखौ होखारनांगौबा जों बे खामानिखौ मावनांगोन दा दावरावखौ सोर खालामगोन ना दावरावखौ जों खालामनो नागिराखै ना जोङो उच्चेद खालामनायाथ' जों दावराव खालामनो नागिराखैमोन ना बिसोरसो जोंजों जुजिनो फैदों ना फेरफाथिनो फैदों जोंखौ मा खालामनो हायो होननानै बिसोर हाबनानै थाफैबाय नङा होमबा बिसोरसो जोंजों माने जुजिदोंब्रा नङाबा बाव थानो मोना होनना मिथिखानानै मानो हाबनांगौ बाव फैनो मोना होननानै मानो हाबनांगौ बाथ्राया बे जाहैबाय नंगौना नङा दा गथिखे बिथांमोनहा जोंनि मोनसे दखल खालामनाय हायावखासो जाय हायाव बिसोर हाबनो होनना मिथिखागौ नाथाय बिसोर हाबनानै दिनै जों जुजिदों दावरावखौ बिसोरो खालामदों खिन्थु आयेन बाबै सरकारा सरकारि माखासे नियमजों बिसोरखौ उच्चेद खालामनांगौ आरोखि दा जुदि जोङो नैबे समावनो जों दा बे बाङाय सुबुं जानाय समावनो जुदि जों बिथांमोनखौ जुदि जोंनि दैदेनगिरि सारमोनहा बा जाय सरकाराव दं बिथांमोना जुदि उच्चेद खालामनायनि खामानिफोरखौ मावाबा बोरै जागोन ना आं जायनि थाखाय आं बार होनबोबाय थादों आरोखि दा जेरै ओंखायनो आं बेखौनो खावलायबाय आरो रिहर दैमारि सारखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायदों सारमोना गुबुनफ्रा जेबायदि बुंदों नाथाय आं फोथायाखै नोंथांमोना राजखान्थिनि सार्थनि थाखायल' बुंदों होननानै आं बिदि फोथायाखै रबिराम सारखौबो आं पलिटिकेल सार्थनि थाखायल' बुंदों होननानै आं सानाखै आरोखि जुदि माबा मोनसे जाथिया अलखदाव फैयोबा जाथिया अलखदाव जुदि गोग्लैयोब्ला बे जाथिखौ बोखांनांगौनि खाथिराव रैखाथि होनांगौनि खाथिराव नोंथांमोनहा खामानि मावनांगोन आरो सरकाराव थानाय हिसाबै नोंथांमोनासो बांसिन गोहो दंबावो खारन सरकाराव थानाय लोगो लोगो नोंसोर सरकारनि मानसि जाबाय नालाय नोंसोरो माने फुरा फुलि बेखौ प्रटेक्ट होनो हायो आरो फुलि अपेन नोंथांमोना सापर्ट खालामनोबो हायो नांगौ समाव फुलि सापर्ट खालाम आरो नाङै समाव हारिया खहा गैयै खामानिफ्राव नोंथांमोना फुलि सापर्ट खालामनो हागोन हारिनिया खहा गोनां खामानियाव नोंथांमोनहा
माने फुलि बेखौ प्रटेस्ट खालामनांगोन आरोखि बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन सारमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरोखि मानोना जोंनि हारिनि खैदां खैफोद आरो अलखद बे गासैबो बाथ्राफ्रा दिनै नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा जुदि बेफोरखौ फारसे नायनानै जुदि खामानिफोरखौ मावाबा आरो फिउचारनि थाखाय नोंथांमोना जुदि दानानै गालाङाब्ला नोंथांमोनानो सानसे माबा जागोन ना जेनेबा थांनाय 5 बोसोराव UPPLआबो जेबो मावनो हाखायाखिसै उलसेल खालामदों अनलि जंगल हाग्रा ओनसोलाव थानाय जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौल' उलसेल खालामबाय नाथाय आटाइखै बयनिख्रुइबो देरसिन जे मोनसे जोंनि थाखाय मोनसे सुथुर जानानै थांगासिनो दं बिजान जानानै दं बेफोरबायदिखौ मानो खालामाखै बेफोरबायदिखौ मानो खालामाखै मानो उलसेल खालामाखै बे ट्राइबेल बेल दं इसिबां बुरजा ब्लक दं इसिबां बुरजा बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलावहाय थानाय मानसिफोरखौ उलसेल खालामनायनि थाखाय ट्राइबेल संघआ मेंगुलायबाय बेस्राफोर गोलाव समनिफ्रायनो बिथांमोना दिनै माबादोंमोन आरो जनजाति सोलोंसा मन्चनिफ्राय बिथांमोना बै समाव बुंदोंमोन मानसिफ्रा थैगुनानै थांलायबायसो थ' बिथांमोना दिनै बेसेबांबा खामानि मावलांदोंमोन बेस्राफोर नाथाय गैला खुनु मोनसे जेबो कारज'खरि जायाखिसै दुखुनांथाव आरोखि बिथांमोना जुजिदोंमोन आरो जुजिनायनि खादराव बिथांमोना बैसोरजों सालामा गैयिफोरजों आरो गोसो गोनांफोरजों बिसोरो एगेन्स्टबो जादोंमोन आरो बिथांमोनहा मोनसे जुगुम जानाय बायदि थासारियावबो फैदोंमोन दा बिनिखायनो बयनिख्रुइबो गिदिरसिन रेसपन्सिबिलिटिया दङ होनना बुङोबा सरकारनाव सरकारा हायै जेबो गैया जेरै दा आसाम गभर्नमेन्टआ गोसोबायदि मावदों गोसोबायदि दिनै सोमावग्लुंजोबदों आसामखौ स' बेबायदि इनिसियेटिभखौ आं जोंनि BTC-आवबो लाजानो लुबैदों सारमोन आं बुंबाय थादों थांनाय गोलाव सम 22 बोसोराव BPO सरकाराव फैबाय UPPLआबो सरकाराव फैबाय खुनु बाहाय दिनैसिमबो बेफोरबायदि उटसेट आं नुबोफेराखै ना आंनि मेगनासो खाना नामा ना सोरबाफोर नुदोंब्ला आंनो अननानै फोरमायनानै हर आरोखि खिन्थु आं नुबोयैखौ आं नुबोयै बुंबाय आरोखि नंगौखौ नंगौ बुंगोन नंखायखौ नंखाय बुंगोन नुयैखौ नुयै बुंगोन आरो नुयैखौ जुदि आं नुदों होननानै थगायनानै बुङोबा आंनावबोथ' हारिनि जाथिनि माबा मोनसे माबाया नांगोन ना सावा नांगोन ना दा बेनिखायनो आंहा बिसास दङ नोङो जोंनि बर'नि लिडारफोरनि सायाव आं बिसास दङ जे बेनिखायनो हाग्रामा सारानो जायाथों मानो दा बिथाङा चिफ हिसाबै चिफनि मासियाव जिरायबाय बेनिखायनो हारिनि जेन' अलखदाव गोलैनाय खामानिफोरखौ जेन' मावा आरो स्पेसियेलि जायफोर जोंखौ माने जोंनि थाखानाय हाफोराव हाबसो थाफैनानै जोंखौ सै खालामनानै जोंखौ होखारनानै गावसोर बानायनानै लादों बेफोरबायदिखौ जों नोजोर होनांगोन आरो सरकारा बेनि सायाव एकदमबारे इनिसियेटिभ लानांगोन आरो जायफोरनाखि प्रतिश्रुति होनानै सरकाराव फैबाय हा माथि हा पाट्टा होगोन होननानै दा आयेन भाबै होनांगौ आरो जोंनिबो बिराद गिदिर भुल दं जोंनि माखासे जोंनि हिन्दु मानसिफ्रा जायखि जाथियानि सुबुङानो जाथों मानो जोंनि हिन्दु मानसिफ्रा बिसोरनो हा बानाय माखासे आयेनखौनो बन्द खालामना दोननांगौ टटेलि स्टप खालामना दोननांगौ जे जोंनि आसामाव थानाय बा BTC-आव थानाय गासैबो माखासे हिन्दु सुबुंफ्रा बिसोरनो हा फाननो मोना बे मोनसे आयेन खालामना दोननांगौ आरो होमबानो अट'मेटिकलि थादोंमोन मा जादों हाया नामजारि गैयाबाथ' खारना सानसेबाबो बे मोनसे माबायाव फैगोन लामायाव फैगोन आरोखि जेखि जायाथों मानो आंनिफ्राय बेखौनो खावलायदों आं रिहर दैमारि सार बबिराम नार्जारि सार आरो हाग्रामा महिलारि सार नोंथांमोननि सायाव आं बिसास दङ आं फोथायनाय लाखिदों नोंथांमोना हारिनि खहा जानाय खामानि मोनबो मावनाय नङा आरो हारिनि जौगानाय हारिखौ रैखाथि होनाय जोंनि BTC-नि सिमा ओनसोल हा जायफोर सेरलाबनानै लानो नागिरदों बिथांमोननि सायाव नोजोर होनानै प्रटेक्सननि खामानिखौ नोंथांमोना मावगोन राजनितिनि खामानिखौ माव खिन्थु जाथिखौ रैखाथि होनायनि खामानिखौ जेन' मावो आं बेखिनिखौ फोथायनानै नोंथांमोननि सायाव आं भरसा लाखिनानै फिउचारावहाय नोंथांमोनानो हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन बेखिनि आसा मिजिं लानानै आं बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय